थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो जोंनि बिटिआर सरकारा बिसेसके एजुकेशन डिपार्टमेन्टआ जोंनि जेनाखि फरायसालिनि एनभायरनमेन्ट बे फरायसालिनि एनभायरनमेन्टखौ सोलायनो थाखाय गोबां रोखोमनि बिथांखि लादों आरो बे बिथांखिनि गेजेरावहाय दिनैहाय बिराद इम्पर्टेन्ट मोनसे बिथांखि दङ जोंहा बे जाहैबाय मा स्कुल एडप्शन उइक स्कुल एडप्शन प्रग्राम आरो बेखौ जोङो बर'आवहाय बड'लेण्ड फरायसालि आजावनाय सप्ता होननानै जों बुंदों दा बे स्कुल एडप्शन उइक माने प्रग्रामखौ जों मानि थाखाय खालामदों बे जाहैबाय मोनसे प्लेटफर्म जे प्लेटफर्मनि दारैहाय जोङो जोंनि बिटिआरनि जेसेबां जोंनाव फरायसालिफोर दङ क्लास माने एलपिनिफ्राय लानानै सेकेन्डारि लेभेलसिम बे गासिबो फरायसालिफ्राव जाहाथे जों मोनसे मोजां गोग्गो जाहाथे इनभायरनमेन्ट जों क्रिएट खालामनो हायो सोलोंथाइनि मोनसे इनभायरनमेन्ट जाहाथे क्रिएट खालामनो हायो बिनि थाखायनो बे प्लेटफर्मखौ होनाय जादों आरो बे प्लेटफर्मखौ होनाया जाहैबाय मा जोंनि बिटिआर ओनसोलनि जेसेबां माने जोंना समाजावहाय इन्डिभिजुवेल्सफोर दङ बे इन्डिभिजुवेल्सफ्रा सोरबा उइलिंनेस जुदि सोरहाबा जुदि गोसो दङ जे फरायसालिनि फारसे फैनानै फरायसालिखौ जुदि हेफाजाब होफैयो जाहाथे बे हेफाजाब होफैनानै जाहाथे बे फरायसालिखौ मोनसे इनभायरनमेन्ट जों जाहाथे क्रिएट खालामनो हायो बिनि थाखायनो बे स्कुल एडप्शन जेनाखि प्रग्राम बे प्रग्रामखौ खालामनाय जादों दा बाथ्राया जाहैदों मा जोंहा अलरेडि 792 बे स्कुलखौ एडप्ट खालामबाय आरो बै एडप्टार्सफ्रा बिभिन्न स्कुलावहाय दासिम हाबा मावगासिनो दङ आरो बेवहाय जों नुदों बे हाबा मावनायाव जे बिथांमोनहा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखायबो किसु फान्ड बिसोरो राइज खालामदों आरो सोरबायाथ' डाइरेक्टलि हयथ' एसिआरबो कनस्ट्राक्सन खालामनानै होदों आरो लोगोसे जों नुदों जे बेवहाय गोबां रोखोमनि फरायसालिफ्राव फेनबो होनायखौबो जों नुदों आरो बेबायदिनो आखाइ सुनायनि थाखाय बेबस्था जानायाव सोरबा थोरसि लथा बेबायदि होनायखौ जों नुनो मोन्दों दा ओंखायनो जों सानो जे बे स्कुल एडप्शननि जेनाखि आइडिया बे आइडियानि गेजेरजों जों बै जोंनि फरायसालिफ्राव जों आगोलावहाय जेरै नुबाय थादोंमोन जे गोबां रोखोमनि जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैया गोबां रोखोमनि जोंहा जेंनाफोर जादों समस्याफोर जादों बे समस्याफोरखौ जोङो एसेब्लाबो जोङो सुस्रांनो हादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय जोङो जोंनि बे स्कुल जेनाखि एडप्शन प्रग्राम बे स्कुल एडप्शन प्रग्रामखौ आरोबाव गुवारै जोङो फेहेरनो थाखाय बा प्रसार खालामनो थाखाय जोङो दिनैहाय मोनसे स्कुल एडप्शन उइक जोङो लादों आरो बे जाहैगोन जोंहा नैबे फैगौ बे फेब्रुवारि मासनिनो 12 तारिखनिफ्राय 17 तारिखसिम बे प्रग्रामा जाबाय थागोन आरो बे स्कुल एडप्शन उइकखौ जों ओरैबायदिनि थाखाय लादों जाहाथे जायफोर स्कुल अलरेडि एडप्ट खालामनाय बै एडप्टार्सफ्रा बिसोरो जाहाथे रिएक्टिभेट खालामो आरो लोगोसे जाय गोदानै एडप्ट खालामगोन जाहाथे बिसोरबो इयुनावहाय फैनानै जाहाथे जोंनि बे फरायसालिफ्राव माने हेफाजाब होफैगोन जों बे जिनिसखौहाय माने खालामनो थाखायनो दिनै बे स्कुल एडप्शन उइकखौ माने खालामनाय जादों दा बाथ्राया जाहैदों मा जे बे स्कुल एडप्शन उइकआव एक्सुअलि जोंहा मा थागोन आरो जों बेवहाय माबोरै पार्टिसिपेट खालामगोन दा बे जिनिसा जाहैबाय मा जे जों बेवहाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय बा जों बेवहाय एक्टिभिटिसफोर खालामनो थाखाय जोंहा माखासे पइन्ट्सफोर दङ बे पइन्ट्स स्पेसिफिक जाय एडप्टार्सफ्रा बे स्पेसिफिक पइन्ट्सआवहाय माने एक्टिभिटिसफोरखौ खालामनानै पइन्ट्स मोनगोन बै पइन्ट्स मोनखांनायनि उनाव जोङो बिसोरनोहाय मोनसे बिसोरखौ रिकगनिसन खालामगोन जेनेबा सार्टिफिकेट होगोन दा बे सार्टिफिकेटआ जाहैबाय साप'ज जोंहा जेरैहाय जुदि 30 पइन्ट्स जुदि बे मोनोब्ला बेवहाय ब्रन्ज केटेगरि होनाय जागोन आरो बै ब्रन्ज केटेगरि सार्टिफिकेटआवहाय जोंनि बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथाङा बेवहाय सहि होगोन आरो नेक्स्ट जोंहा दंबावो जे 50 पइन्ट जुदि मोनोब्ला बेवहाय सिलभार केटेगरि जों हिसाबै जों रिकगनाइज खालामनाय जागोन एडप्टार्सफोरनो बिसोरनो बेवहाय जोंनि बिटिआरनि अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' सारनि बेयाव सहि थागोन आरो नेक्स्ट मोनसे गल्ड केटेगरि हिसाबै जों बेवहाय लादों बेवहाय जुदि 80 पइन्ट जुदि मोनोब्ला बे गल्ड केटेगरिनि बे सार्टिफिकेटआवहाय जोंनि अनारेबल आसामनि CM बिथाङा बेयाव सहि होगोन आरो नेक्स्ट जोंहा लास्ट 100 एबा बिनिफ्राय बांसिन जुदि पइन्ट्स जुदि मोनो अब्ला बेखौ डायमन्ड केटेगरि हिसाबै बेखौ रिकगनाइज खालामनाय जागोन आरो बेवहाय जोंनि आसामनि अनारेबल गभर्नर बिथांनि सहि बेयाव थागोन
दा बे जोंनि थाखाय जाहैबाय दा बेवहाय आङो जोंहा मोनसे एक्टिभिटिसबो दंबावो जे बेवहाय हाउ टु जइन माने स्कुल एडप्शन उइक बे स्कुल जइन जागोन बेखौ जोंनि गोदानै जाय एडप्टार्सफोर दं बिथांमोनहा मोनथिनांगोन दा बिनि थाखायनो बेवहाय जों माखासे सिस्टेम खालामनानै होदों बेहाय जाहैबाय मा बेहाय जोङो मोनसे टल फ्रि नाम्बार हगारनानै होगोन बे टल फ्रि नाम्बारा जाहैबाय 917316914371 गतिके बेवहाय बे टल फ्रि नाम्बारावहाय मिस कल खालामोबानो बिथांनाव मोनसे SMS थांगोन मेसेज थांगोन आरो बे लिंकजोंनो बेहाय अट'मेटिक मोनसे वेबसाइटआ ओंखारहैगोन बै वेबसाइटआ जाहैबाय मा www.adoptionweek.bodoland.gov.in बे मोनसे वेबसाइट ओंखारहैगोन आरो बेवहाय थुयोब्लानो बे अट'मेटिक माबोरै थांनांगौ बे अट'मेटिक गासैबो जानानै फैगोन दा नैबे वेबसाइटखौ जों दिनैहायनो बेखौ लन्च खालामगोन दा नैबे प्रेस मिटनि उनाव जों लन्च खालामगोन आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे प्रग्राम दंबावो दिनैहाय लन्च खालामनो नागिरनाया बे जाहैबाय प्रमोशनेल मोनसे भिडिअ बे प्रमोशनेल भिडिअखौबो जों दिनै लन्च खालामनो थांगासिनो दं नेक्स्टआ मोनसे प्रमोशनेल हुडि जेखौ जों जेकेट होननानै बुंदों बे जेकेटखौबो जों दिनै लन्च खालामगोन आरो बे जेकेटखौ बेसिकेलि जोङो स्कुल एडप्टर्सफोर बा बे माने जोंनि स्कुल एडप्शन प्रग्रामाव जाय व्यक्तिफ्रा जड़ित दङ टिमनो जोङो बे जेकेटखौ जों होनाय जागोन गतिके बेखिनि प्रग्रामखौ जोङो माने जोंनि स्कुल एडप्शन प्रग्रामावहाय जोङो खालामगोन आरो बेवहाय दहाय एसे आगोलाव जोंनि सेक्रेटारि साराबो बुंलांदों जे मिनिमाम जेनाखि एक्टिभिटिसफोर जों स्कुलाव थांनानै खालामगोन बे एक्टिभिटिसआ जाहैबाय स्टार्टिंनिफ्रायनो जोंहा मर्निं एसेम्बलि दं बे मर्निं एसेम्बलियावबो जोंनि एडप्टार्सफ्रा जुदि थांनानै एक्टिभिटिसफोर जुदि खालामहैयो गतिके बेवहाय माखासे जोंहा पइन्ट्स थागोन आरो बेबादिनो जोंहा माखासे दंबावो जेनेबा पार्टिसिपेशन इन स्पर्ट्स इभेन्ट विथ स्टुडेन्ट्स गतिके फरायसाफोरजों बै माने स्पर्ट्स इभेन्ट्सफ्राव जुदि पार्टिसिपेट जुदि खालामहैनो हायो गतिके बेफ्रावबो जोंहा पइन्ट्स थागोन आरो बेबादिनो स्पर्ट्स मेटेरियल्सफोर हयथ' डनेसन होनो हागोन बा बुक्सफोरबो डनेसन होनो हागोन बा क्लिनलिनेस ड्राइभ बेयो जोंनि फरायसालिनि सिङावल' नङा बे क्लिनलिनेस ड्राइभआ जोंनि फरायसालिनि एसे बाहेरायावबो जाहाथे बेबायदि एक्टिभिटिसफोरखौबो जाहाथे जोंनि एडप्टार्सफ्रा खालामो आरो बेवहाय माखासे पइन्ट्सफोर थागोन आरो बेबादिनो SMC SMDC नङाबा जोंनि फरायसालिफ्रा जाया दा बिनि थाखायनो हयथ' SMC SMDCफोरखौबो जाहाथे एवारनेस बा सेन्सिटाइजेसन प्रग्राम मोनसे खालामनाय बेफोरबो माने जोंहा एक्टिभिटिस थागोन आरो केरियार गाइडेन्सनि थायो केरियार सेन्सिटाइजेसन जोंहा खालामनांगौ जायो स्टुडेन्टफोरनो गतिके बिभिन्न धरननि बेयाव जोङो गासै 23टा जों माखासे एक्टिभिटिस होदों आरो बे 23टा एक्टिभिटिसनि बादैबो जों आदार्स होननानै बुंदों जेरावहाय हयथ' आरो जों बुंस'नो हायै हयथ' बा मोनथिस्लाबै हयथ' माखासे एक्टिभिटिसफोर थागोन गतिके बे एक्टिभिटिसफोरखौ नायनानै जोङो पइन्ट्सनि बेबस्था खालामगोन आरो बे पइन्ट्स मथेनो जों दिनैहाय माने जोंनि एडप्टार्सफोरखौ जों सायख'गोन आरो बे मथे बिसोरखौ जों रिकगनिसन होगोन दा बिनि थाखायनो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों आङो साफ्रोमबो जोंनि समाजनि व्यक्तिफोरखौ आङो खावलायनो सानो जाहाथे जोंनि बे एफा मोजां प्रग्राम स्कुल एडप्शन प्रग्राम बे स्कुल एडप्शन प्रग्रामखौ साक्सेस खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो व्यक्तिया जाहाथे आवगायनानै फैयो जों जाहाथे जोंनि फरायसालिफोरखौ मोजाङैनो जाहाथे मजबुत जों जाहाथे खालामनो हायो जों जाहाथे क्वालिटि एजुकेसन होनो हायो जाहाथे जोंनि फरायसालिनि जेसेबां टिचार्सफोर दङ बिसोरो जाहाथे इनकारेजमेन्ट मोनो आरो जोङो जोंनि फरायसालिनि मोनसे मोजां बा गोग्गो इनभाइरनमेन्ट जोङो माने दानानै जाहाथे जोंनि गथ'फोरनो जोङो क्वालिटि एजुकेसन होनो हायो क्वालिटिखौ जाहाथे जों स्टुडेन्टफोरनो एक्सेस खालामनो हायो बिनि थाखायनो आं साफ्रोमखौबो खावलायो जाहाथे जोंनि रायजोफ्रा बयबो जाहाथे आवगायबोयो आरो जोंनि बे स्कुल एडप्शन प्रग्राम जों लोगोसे जोंनि बे स्कुल एडप्शन उइक जे प्रग्रामखौ जोङो 12 तारिख फेब्रुवारिनिफ्राय 17 तारिख फेब्रुवारिसिम खालामगोन बेखौ जाहाथे साक्सेस खालामो बेखौनो आं खावलायहरबाय थेंक इउ